에라라 에라라 आंनि 잔디याव ला आंहा सेकाथि बादक फांबाय रायजोफोर आं बेंगलनिफ्राय बिपुल नार्जारि आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे खौरां बुंनो नागिरदों। बे खौराङानो जाहैबाय थांनाय बोसोरफोर बायदिनो देग्लायबो जों दोंसे भिडिअ एलबाम बानायदों। शुटिंआ जोब्बाय। नोंथांमोना बे भिडिअ एलबामखौहाय दिनै गाबोननो नुनो मोनसिगोन। बेंगलनि बिबि प्रडाक्शन मोनसे इउटुब चेनेल दङ। बे इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो मोनगोन। बेंगलनिफ्राय बिबि प्रडाक्शन। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ एलबामखौहाय अनसायगोन होननानैहाय, जाहाथे जोङो आरोबाव मोजांनिफ्राय मोजां साबसिननिफ्राय साबसिन जों भिडिअ एलबाम बानायलांबावनो हागोन बायदियै। दा नोंथांमोननि गेजेरजों जोंखौ अनसायोब्ला जोङो बोसोरफ्रोमबो दोंसेल' नङा, दोंनै दोंथाम दोंब्रै जा हायो जोङो बेबायदिनो बर'नि भिडिअ एलबाम बानायबाय थागोन। दा नोंथांमोननि गेजेरजों जोङो मा खालामनो हागोन मा खालामनो हाया बेखौहाय जों मिथिहरबाय। आसा खालामो नोंसोरो बे भिडिअ एलबामखौ अनसायगोन होननानैहाय आं बे बारा बुंनो थांला। खालि जोङो सानो जोंबो बेंगलनिफ्राय बेबायदिनो हारिनि खामानि मावलांबाय थागोन। आरो जों बेबायदि आगोलनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो सानबाय थायोमोन। मथा मथि आं 2015आवबो बानायदोंमोन आरो 16आवबो बानायदोंमोन। बेनि उनाव 2021आव बानायबाय। ओमफ्राय थांनाय बोसोर बानायबावदोंमोन। ओमफ्राय देग्लाय बानायबाय। आरो समनि प्रब्लेम, एसे बिराद प्रब्लेमफोर थायो। बेनिखायनो जों आवगायनो हाया। दा जायखिया जों आरो स्टेप लागासिनो दंबावो, जाहाथे जों बेबायदिनो हारिनि एसेबाबो जों कन्ट्रिबिउसन होनो हायो। बारा बुंनो थांला रायजोफोर, नोंथांमोना खालि बे भिडिअ एलबामखौहाय एसे नायनानैहाय जोंखौहाय एसे उत्साह आग्रह होदो। गोजोनथों रायजो।